लोगोफोर नोंथांनि WhatsApp एकाउन्टनि सेटिंग्सआव थाङोब्ला नुयो जानांगौ टु स्टेप भेरिफिकेशन होनना बुंनाय मोनसे अपशन। बेयो मोनसे सिकिउरिटि लेयार जायखौ WhatsApp एकाउन्टखौहाय सिकिउर लाखिनो थाखाय इउज खालामनाय जायो। बे टु स्टेप भेरिफिकेशनखौ जुदि जों WhatsApp एकाउन्टआवहाय इनेबल खालामनानै लायोब्ला रावबो नोंथांनि WhatsApp एकाउन्टखौहाय सिरियै खावनानै लानो हाया। बेयो जेसेबां नोंथांनि WhatsApp एकाउन्टआव थानाय सिमखौ मोनोब्लाबो आरो WhatsApp एप्सखौहाय आनइनस्टल खालामनानै फिन खनसेबाव डाउनलड खालामोब्लाबो अपेन खालामनो हाया। मानो होनोब्ला बेवहाय पासवर्ड मारिनाय जायो, जाय पासवर्डखौ नोंथाङाल' मोनथिगौ। बे पासवर्डआ गैयाब्ला माब्लाबो नोंथांनि WhatsAppखौ अपेन खालामनो हाया। लोगोसे बेवहाय इमेलबो होफानो गोनां जायो। मानो होनोब्ला बायचान्स नोंथाङा जुदि पासवर्डखौ बावगारोब्ला नोंथाङा जाहाथे फरगट पासवर्ड खालामफिननो हानाय बादि, जाय इमेलखौ नोंथाङाल' मोनथिगौ आरो नोंथाङाल' बाहायबाय थायो। थौदो बिदिब्ला नोंथाङाबो नोंथांनि WhatsApp एकाउन्टआवहाय माबोरैहाय टु स्टेप भेरिफिकेशनखौ इनेबल खालामनो हायो सोलोंदिनि। गिबियावनो नोंथाङा WhatsAppखौहाय अपेन खालामनांगोन। अपेन खालामनानै नोंथाङा खनाथाराव नुनो मोनगोन मोनथाम 3 डट नुनो मोनगोन। राइट साइडखै खनायावहाय बे 3 डटआवहाय क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामबाय जोङो, खालामनानै बेयाव सेटिंग्स होनना मोनसे अपसन नुगोन, बेवहाय क्लिक खालामबाय। खालामनानै जों दायो बेवहाय मा होनदों एकाउन्ट नाम मोनसे अपसन दं, बेवहाय क्लिक खालामनांगोन। खालामनानै जोङो बेयाव डाइरेक्टलि नुनो मोनदों टु स्टेप भेरिफिकेशन होनना बुंनाय मोनसे अपसन। बे टु स्टेप भेरिफिकेशनाव जोङो क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामबाय। खालामनानै जोङो गाहायथाराव नुनो मोनदों एनेबल होनना बुंनाय मोनसे अपसन, बे पेजनि गाहायथाराव नुदों। क्लिक खालामदो बेवहाय फिन खेबसेबाव। बेयाव जोङो मा खालामनांगोन पिन कड होनांगोन, जाय पिन क'डखौ नोंथाङा नोंथांनि गोसोआव थानाय बायदि मारिनांगोन। जुदि नोंथाङा बे पिन क'डखौ बावगारोब्ला नोंथाङा नोंथांनि WhatsAppखौनो अपेन खालामनो हानाय नङा। गुबुनाथ' हाखायानो, नोंथाङाबो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि गोसोआव थानाय बायदिसो बे पिन क'डखौ मारिनांगोन। आं दायो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय जास्ट ओरैनो मारिगोन, जेरै 111333। बेखौ मारिफिननांगोन कनफार्म खालामनो थाखाय 111333। दायो नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय इमेल बिदों। बेवहाय इमेलखौ नोंथाङा बाहायबाय थानायखौ होयोब्ला मोजां जायो। बे इमेलखौ मानि थाखाय नांगौ? बायचान्स नोंथाङा जुदि बे पासवर्डखौ बावगारोब्ला नोंथाङा बेवहाय फरगट पिन मारिफिननो हागोन, फरगट पासवर्ड मारिफिननो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा इमेलखौ बाहायबाय थानाय इमेलखौ होयोब्ला मोजां जायो। बेनि थाखाय आं बेवहाय इमेलखौ आङो सेफआव क्लिक खालामबाय। दायो मा दिन्थिदों बेवहाय टु स्टेप भेरिफिकेशन इज इनेबल दायो जाबाय। गाहायाव डान होनना बुंनाय मोनसे अपसन दं, बेवहाय क्लिक खालामनांगोन जोङो। खालामनानै बेवहाय मा होनदों मोनथाम अपसन नुदों जोङो, डिसेबल, चेन्ज पिन आरो चेन्ज इमेल होनना बुंनाय। बे डिसेबलाव जुदि नोंथांनो बे टु स्टेप भेरिफिकेशन नाङाबा नों डिसेबल खालामफिननो हायो इनेबल खालामनायनिफ्राय। आरो चेन्ज पिन खालामनो हायो जोङो, पिनखौ चेन्ज खालामनो हायो।